दा जों फैदों बेरेमोदै फेक्ट्रियाव बेनि सिगां केशु नाट फेक्ट्रियाव थांदोंमोन नोंथांमोना नायनो हायो सानसे बेरायबाय दिनै नानियाथ' नै उन्दुबाय गोलावल' जानो लुगैखाबाय बिसिनायाव एकदम आराम मेंबाय दिनै दा नाइट मार्केटल' नायनोसै नाइट मार्केट नायनानै जोङो दिनैनि डेखौ एन्ड खालामगोन आरोखि बावनो दा जों सफैबाय नाइट मार्केटआव इवनिं मार्केटआव नाइट मार्केट ने इवनिं मार्केट बुङो जायखिजाया नाइट मार्केट बुङो आरोखि बाव फुकेट थाइलेण्ड नायनोसै मा मा मोनो मा मोनजायो बावनो दिनैथ' लान्चबो खालामनाय जायासै लान्च काम डिनार जासिगोन जोंना बाव जानो बिराद दिगदार बांसिननो नोंथांमोना ओंखामफोरखौ एडजास्ट खालामनो हानाय नङा दा जों नागिरगासिनो आरोखि मा जानो हायो दा नै खाथियाव पिज्जा शप मोनदों नायनोसै पिज्जा माबायदि पिज्जा बेना खिन्थु बिसोरनि ओंखामखौ जानो बिराद दिगदार दा नाइट मार्केटआवबो देखायगोन आरोखि नोंथांमोनहानो मा मोनो मा माया थ' नोंथांमोनहा नायनो हायो भिडिअआव Here. Yeah, thank you. दा जाखांबाय पिज्जा गाज्रि नङामोन एटलिस्ट इन्डियान पिज्जा जों डमिन'स पिज्जा हाट मा मोनो जोंनिफ्राय माच बेटारमोन आरोखि मोजां मोनबाय जानानै मोनब्रैसो आइटेम लादोंमोन क्ल'ज टु अबाउट 300 बात गोलैदों आरोखि मोजां नट बेड
So that's about it. दिनै बेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोफोरजोंबो शेयार खालामदो. Until the next one, take care, bye bye.